खुलुमबाय रायजोफोरनि थामोन बयखौबो फिन खनसेबाव आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय दा बे समाव नोंथांनि गेजेराव माखासे गोदान आपडेट लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम मोजाङै नायलांबाय थादो। गिबियावनो दङ प्रमद बर' बिथांनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बिग अफार। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिथां प्रमद बर' बिथांखौहाय फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनाव बिश्वजित दैमारिजों कन्टेस्ट खालामनाङा बा इलेक्सन गेलेनाङा होननानै बिथांखौ खावलायदों। जुदि बिथाङा इलेक्सन गेलेयाब्ला बिथांनो मिरु बिफाननि मिनिस्टार होगोन होननानै बिथांखौ अफार होदों। नाथायब्ला दा फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनाव प्रमद बर' बिथाङा इलेक्सनखौ गेलेगोन आरो सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथाङा बे मिनिस्टार अफारखौ बिथाङा नेवसिनानै फैबाय थानाय दिनावहाय अमित शाह बिथांखौ खावलायनायसै जे 125 एमएमए खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बिथाङा खावलायनायसै। भारतनि दानि राजथावनि दिल्ली मुंखौ सोलायनानै इन्द्रप्रस्थ मुं खालामनांगौ होननानै बिजेपिनि सासे एमपि परवीन कान्डिवाला सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम प्रप'जाल दैथायहरदों। बे प्रप'जालनि सायाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो फैबाय थानाय दिनावहाय इन्द्रप्रस्थ बे मुङानो मोननोबो हागौ। मानोथो होनब्ला महाभारतनि जारिमिनखौ नायनानै बे दिल्लीनि मुंखौ सोलायनानै इन्द्रप्रस्थ मुंखौहाय दोननो नाजादों। बिपिएफ पार्टिया फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनखौ नोजोर बोनानै गावसोरनि केन्डिडेट लिस्टखौ फोसावनाय हाबाफारि बेखौ फोसावनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोना एनडिएजों सावरायखानाय बायदियै बिथांमोना मोन 17ता बियाबावल' बिथांमोना इलेक्सनखौ गेलेनो थांगासिनो दङ आरो गासै मोन 4 बियाबखौ बिथांमोना बिजेपिनि एगारनानै होगोन। दा बे समाव जों सोर बबेयाव मोनखो जों बेखौ नायनो। नाम्बार 1 गसाइगाव मोन्दों साबोराम बसुमतारी, नं 2 दतमायाव मोन्दों राबिराम नार्जारी, नं 3 क'क्राझाराव मोननो हादों सेवालि महरारी, 4 बावखुंग्रियाव मोननो हादों रुपम रय, 5 पर्बतजरा डक्टर रिजुबुल कारिम, 19 सिथ्लिये चिराङाव मोननो हादों पानिराम ब्रह्म, 41 मानासाव मोनदों थानेश्वर बसुमतारी, 42 बाक्सायाव मोननो हादों मानेश्वर ब्रह्म, 45 फेरगावआ माहेश्वर बर', 46 उदालगुरियाव रिहन दैमारी, 47 माजबाटआव सरन बर'। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो दिपेन बर' बिथांमोना फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनखौ नोजोर बोनानै बिथांमोना दिनै नमिनेसन गथायगोन। हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जालुकबारि बियाबनिफ्राय गेलेगोन आरो बिथां दिपेन बर' बिथाङा 46 नं उदालगुरि बियाबनिफ्राय गेलेगोन। जोंना जानो गोनां इलेक्सनाथ' फैबाय थानाय एप्रिल दाननि 9 तारिखआव जागोन आरो बिनि फिथाइ हिसाबै 4 मेआव फोसावनाय जागोन। फैबाय थानाय समावसो खोन्थासिगोन सोर देरहागोन आरो सोर जेनगोन, सोर सरकार दागोन, बे गासैबो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनो हासिगोन। बिदिब्ला रायजोफोर दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।